Ingai nih. Wah. Naya nih, guys men. Halo guys men. Failaयबाय nih video. दिनैनि भिडिअ बिराद मस्ट इन्टारेस्टिं जागोनलै नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो हाजोखौ एक्सप्लर खालामगोन दिनै हाजोआव मिथिबाय ना जायगाफोरखौ दिन्थिगोन नोंसोरनो हाजो जायगायाव माबायदि थायो ना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेहाय जों थांगासिनो आरो ना हाथिया बेयाव गेलेना थांबायलै नै गासिबो खिफोरानो साफा जालायलायबाय जायगायानो जों दायो थांगासिनो आरो ना इथिं साहा नै सब हाथि गेलेनाय गोजा बै हलाथिं बै गाहायावहा दै आरोना नै जों थांगासिनो नै लामाया डेन्जार नै दैयाव सफैबाय जों दायो दैयाव स्राव स्राव गाबलायलायदों दैया नै नै लगाओ आवगायलांगासिनो अन्थाइ अन्थाइ नै थांगासिनो नै ना लायनो सेरनै जानाय हा गोलोम फुजोबखाबाय हाजोआव थाबायैया गोबाव जाबायमोन ना फैनानैनो 1.5 घन्टा जाबाय जों थाबायनाया नै 1.5 घन्टा थाबायना जों बेसे मोनफैबाय आरो थांबावनांगोन आरो ना घन्टासेसोआनो गाइसमोन मोनसे जायगा बरिया दिन्थिनो नागिरदों आं नोंसोरनो हो बेयावहा जों बिथिं थांबावगोन आरो ना बेरायनो दा नोंसोरनो बेखौ दिन्थिनो नागिरदों नै जायगाया माबायदि नों नायदो बेबायदि आरो ना बैयावबो दंबावो आरो ना दै गोलैबोनाया दा आं नोंथांमोननो दिन्थिगोन नायलांबाय थाबानो जाबाय गाखोलांनांगोन आरो ना wah डेन्जार खतरनाक जायगा गाखोबोबाय आरो ना गोजौथिं गासिबो सिगाङावहा बिराद मोजांमोन आरो ना बे जायगाया दा एसे बोरैबा जालांबाय जायगाया हाजो गुगानाय मानानै थ' गासिबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अखा गैया दैयाबो एसे खम आरो ना जेब्ला मा होनो अखा बोथोर ना अब्ला दैया मोजां बुरजा मोजां गोलैफैयो आरो ना साव सावनो दा दैया आरो ना ओमफ्राय दै गोलैयो आरो ना नायबानो जाबाय नोंसोरो दैया दायो एसे खम आरो ना नै बेयावहा दैया दायो खम जोबोद खम थ' नोंथांमोना नायबानो जाबाय आं थाङो खाथियाव
नोंथांमोना नुबाय जानांगौ आरो ना माबायदि दैया बेबायदि बेयावहा दैया दैज्लाङावबा एसे बुरजा गोलैबोयो मोजां नुयो आरो ना जायगाखौ दा एसे दैयाबो खम नालाय थ' बारा एसेबां मोजां नुवाखै आरो ना थ' गासिबो जालांबाय थादों थांबावनोसै आरो खर'आव नायदो माबायदि दैया नै राव बुम बुम बारनाय गाबनायानो जोबा आरोना नै सान्दुंआथ' जेबायदि गोसाखा नै दा बुंखासै आरो ना खिन्थु बारा बिराद बरिया दंलै बेयाव बार इलाय नै नै मोनजेनबाय मासे गोथां तागड़ा नै बाब्राबलायदों मोनजेनबाय नै बस गोथां बस बाब्राबलायदों दायोबा बस मोनलायबाय मासे mana be na khanda ne ba mane मासे आदाति शेरवा अन्थाया गोगोम गिदिर खालि बे नि बिराद गोदो अन्थाइ हाबसुना थाजालायदों नै खतरनाक मोनलायबाय मासे लां नोंसि नाया नि लोगोफोर मल जाहैनायनि मल लागा अपारेसन खालामखाना लानांगौ जायो नङाबा गाज्रि जायोना फ्रेस मोनजाया नाखौ लागा संख्रिबो होखायो नै डाइरेक्ट बरिया ओरै लगायना होखायो जाबानो जाजासिगोन हांनानै नै मासे सफैलायबाय चकाचक फैलाय बेयाव मासे बस लागावलायबाय नै मासेबाव बमपमबोलै नै लागाव मजा किसकादा माबा खालामना शूटिं खालामो औ बिख्ला बा आंगुर फिथाइसो गबाय होनदों नै आंगुरानोसै बिदै गोनां सासे गैला बिदै गोनां चकाचक काजि नारें काजि बरिया गोथाव जाखादों नै लुगैलायदों ना जानो मोनलायबाय नै मासे मोनलायबाय नै मोनलायबाय बरियानो साफा खालामाबा गाज्रि जायोना ओंखायनो खालामखानांगौ गैया गोथां बरियानो गासिबो मोजां ना जायगाया बरिया थान्दा आराम मोनो दा माबायदि बरियानो नै थान्दा आराम मोजां माबोरै खबरफोर नोंथांमोना हाजोआव बेरायनो बिराद मोजां जायगाफ्रा आरोना बिराद मोजां नाथाय एसे खस्थ'बो दङ आरोना खस्थ'बालाय मा जानो गोजोननायनि स्टारनि गोजोननायानो बेलेग जाखायो आरोना बिराद इन्टारेस्ट जायो बरिया मोजां नाङो आरोना फुरा नेचारेलफोरजों गोजोननाय लानो थ' नायलांबाय था नोंथांमोना नाफोरजों आं मोननोसै आरो हमलांबाय थानोसै
माबायदि मोनदों कमेन्ट खालामना खोन्थागोन आरो ना नोंथांमोना बेफोरबायदि जायगाफोरखौ नुनानै आंथ' बरिया मोनदों थान्दा बेयाव साया जिरायनोबो मोजां आरोना बारबो मोजां नाङो गासिनो मोजां आरो दैया बारा गोथौ नङालै बा ना जेरबासे जाफ्रामदों नायलाय जेरबासे जास्राबाय नायलाय बा इमान गोथौ ना जेरबासे पुरा मजा दुगैनो मजा जादोंलै बेयाव दुगैनो बाबारे ने दैयाबो स्र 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 बेट बियो बेट गोलावखानि आरो बिथिंबो ओरै गोलावखा मा एसेबां गोलाव जायो नै बा नोगोद गोलाव जाखायो बेट गारला बैनिफ्राय फैदों आरोना गुदिया बेनिफ्राय बेहालागै दंबावो बिथिं अन्थाइ खोबनाय बिराद गोलाव जाखायो आरोना गाइसमोन नै बे आगानखौ नुदों दा नोंसोरनि मोसानि आगान आरोना मोसा आगान बियो ओरै थांबाय आरोना बिथिं गोजानसो बारा गोदान नङा सिगांनि आरोना थ' बे ससेयाव थानो हागौ आरोना बे बुस्थुआ आगानाथ' दङनो माथो नै ओइलाय ओरै आरो ओइ लामासेबाव गारना हरदो इथिं गारना हरदो लोगो ओइलाय हायबाय मोनबाय जाक माथो बियोमोन दायो मोननाया ताजा ताजा मजा हांबाय ना खोदाय जासिगोन ना सावबाय बाथोन बनायबाय दांगासिनो दायो जानाया गासिबो जागासिनो जाय जेरै हायो जागासिनो नै ना बाथोनजों गासिबो बरिया जि गोथाव जाखादों ना बाथोनाबो सामब्राम गोथां बानलु गोथां सावनानै जानोसै थाइगिर फिथाइया मेरला दङ बेयाव नै दंफां गाहायावनो मेरला फिथाइ थाइगिर नै थाइगिर फिथाइया नै नुबाय दा गाइसमोन दंफाङावबो मेरला दंखायो गोजौआवबो नै गाहायावनो मेरला फिथाइयानो गाहायावबो गाइसमोन नै ओरैबादि डेन्जार जायगायाव सफैबाय दायो पुरा डेन्जार आरोना जायगाया मा बुंनो खतरनाक पुरा हाजो दैया नै सौ थांबाय थादों डेन्जार खतरनाक जायगा आरोना नै मोनासिगोन बारा गैला थांफिनसिगोन जोंबो बहुद टाइम जाबाय आरोना फैनायावनो नै दाथ' 4:30 जाखाबाय मोनाहैखाबाय आरो नहालागै डेन्जार गोबाव जाबाय अन्थाइ गोजा आरोना नै जिं जिङाव बा डेन्जार खतरनाक जिं जिङाव अन्थाइ गोजा नै माबायदि अन्थाइ पाका थालायगोन जानो डेन्जार दैयाव ओइ गाइसमोन ना हमनाया मोनालायबाय हाजोआव थाबाय जों दायो हाजो थाबायदों दायो दै थांनाय जालाना हाजो लामाखौ लाबाय नि उपाय गैला नै उनथिंबो हायगासिनो आरो ना मानसिफ्रा फैगासिनो नै खोमसि बायनानै सानना लादो आरो नहालागै दिनै नै मा बुंनो आरोना मा खालामनो उपाय गैया फैदों सानसे मोजां हमना थांसै ना लागाव लामा थखन लायै ओंखारनांदों नै खोमसि जाबायना उपाय गैया
सेरपा दंमोनदां दैजों थांनाय हलाया बिथिं आरोना ओइलाय फाख्रि बायनाया बै हलायावमोन जों होनाया ना हमबोनाया थांगासिनो हलायावनो स्राव गाबलायलायदों जों दा बोरि थाबायबोगासिनो आरोना एसे आराम जानायनि दै दैबा बारा थाबायनो हायाना सेस दिनबा हलेनि हाजो गोजौआवनो खोमसिखाबाय मा बुंबावनो आरो अबस्था खाराब ओंखारनायाबो माबायदि हमथा ओंखारलांदों नै ना जाना हायग्रालै मानग्रं मुनग्रं थांनांदों खेला गराथि मारि ओंखारलांनांदों नुला ओंखारलांनायखौबो नै खाटारनाक नायलाय बाथाबनासो ओंखारनांदों नै गराया खेला बेथिं गोलैलांबाथाय सेस थेर खोरा आयौ गिलुलुथार माथो खाटारनाकलै नै हला गोथौ बिथिं ओइ दासो गामि मोनफैबाय नै नाया नै गाइसमोन बरियानो अबो गोदोरसो गोदोर लखबजोब नै इयाव माइ फिसाबो दङ आरोना लगायबाथाय माबा लाबावलाय गाइसमोन नाया आरो फिसा-फिसालाय ओइयाव दङ दंबावसो अबो गोदोरासो गोदोराबो इसे मबा मोनसेया ए गोदोर लखबजोबखाबायना बे फिसा बिनिया लखबबाय बाहाय लदबाब्रा बे बाहाय लदबासो गोदोबो दङ इयाव दुमरु लखबना होदो बेयाव इखो नेक्स्ट लखबो इखो हायावसो लखबबाय आरो गोदोबो दङ गोदोरानो गोंजाफ्रा नै जोंहा दिनै ना हमनाया बेसेबां मोनखो नै नै इयावबो दंबावो मोनायाव फिसाया लागाव गुड मर्निं लोगोफोर मैया खोमसिबाय मोनाबाय आरोना भिडिअखौ फोजोबनो हायासै दायो नाखौ नै मोनजासिगोन आरोना नै थाइगिर हाबाय थाइगिरजों जागासिगोन थाइगिरजों मोनजासिगोन नाखौ थाइगिरजों नै नाखौ फ्राय संगासिनो आरोना बरियानो थाइगिरजों संसिगोन इखो नाखौ गासिनो भिडिअखौ गोलाव खालामला आरोना फोजोबनोसै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो ना आरो शेयार खालामनो हायोब्ला आरो गोदानाव चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हागोन आरोना गासिनो थ' दोनथ'नोसै आरोना दिनै भिडिअखौ एसेयावनो बाय लोगोफोर